Hello लोगोफोर मा खबर दिनै जों एसे बाहेरायाव ओंखारनो नागिरदों ओमफ्राय शपिं मलाव थांगोन आरोखि At times it becomes very important to treat yourself that's what I'm doing today दिनै आं गावखौनो ट्रिट खालामनानै लागोन बिराद कम्प्रमाइज खालामबाय आंनि लेपटपा फुराना जाबायमोन ओमफ्राय बावनो एडिटिं गासिबो बे चेनेलनि जेसेबां भिडिअ नुयो नोंसोर ओमफ्राय सेकेन्ड चेनेलावबो आंना मा भिडिअ आपल'ड खालामो बे लेपटपनि थ्रुयै आं एडिटिं खालामोमोन आरोखि खिन्थु फुराना जाबाय एसे डिस्टार्ब होयो आरोखि एडिटिं खालामबा ओंखायनो दिनै जोङो गोदान लेपटप लानो थांनो नागिरदों ओमफ्राय रिसेन्टलि आं थाइलेन्डनि सिरिज बानायदोंमोन नोंथांमोनहा नुदों जानो हागौ जुदि मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे शेयार खालामदो स' विदाउट वेस्टिं एनि मर टाइम थ' थांदिनि लेपटप लानो लुगैथारबाय एकदम गोदान ओरै माखन बादि स्मुथ जासिगोन आरोखि एडिटिंआ mall सफैबाय ओमफ्राय this is just a request to all the people whoever rides and drive एसे सिटियाव जुदि सालायोबा नोंस्रा हाई बीम लो बीम माबाखौ नोंथांमोनहा मिथियोदां बेखौ एसे थाल ला आरोखि सिटियाव सालायोबा लो बीम खालामनानै सालाय हाइवे नङा बियो अपोजिट डाइरेक्सनाव जाय फैयो बिसोरनि थाखाय एसे दिगदार जायो ओंखायनो लो बीम खालामनानै सालायबा मा जायो सिटियाव एसे स्मुथलि सालायनो हायो आरोखि दा ओंखायनो जास्ट ए रिक्वेस्ट सिटियाव जुदि सालायोबा लो बीम खालामनानै सालाय हाइवेआव नोंथांमोनहा हाई बीम खालामनानै सालाय आरोखि चलो दा जों सफैबाय एप्पल स्ट'राव ओमफ्राय नेगासिनो आरोखि खामलाबो आं देखायनि Hey, Srinath. So this is the guy who would be showing me around. You need to give me the best offer, Srinivas. मेरे ड्राइवर मैकबुक प्रो Gwdan एकदम 2019 जैकपॉट मारा आपने जैकपॉट सुपर शॉपिंग खालामखाबाय दा थांफिनसै जोङो लामायाव नायलांगोन जुदि ओंखाम जालाङोबा नङाबा न'आव स्ट्रेट थांनानै ओंखाम जाहैगोन आरोखि आरो लोगोसे न'आव थांनानै नोंथांमोनानो खेवनानै देखायफिनगोन कि मा दिनै लाबोखो Ninu eats weekly with chai recording Yes chai with idli Ninu का special बेखौ दा अनबॉक्सिंग खालामगोन बे एप्पलजों फैफादोंमोन Optimus over ear headphone दायो बेनि प्राइसआ जाहैबाय 10,000 बे फ्रियाव फैफादों दे खिन्थु अफाराव दंमोन बे जाहैबाय बिल बे जाहैबाय एडाप्टर फॉर USB SD कार्ड टाइप C केबलनि थाखाय एन्ड फाइनली Apple MacBook Pro 13 inch माबायदि नायनानै खोन्था दा बेनो ट्रिटआ एखनबा it's very important that we treat ourselves आं लोगोसे रिक्वेस्ट जे जाय सिटियाव गारि सालायो या लकेल टाउनाव नोंसिनाव लकेल एरियाफ्राव गारि सालायो एनश्योर दैट नोंसोर लो बीमाव गारि सालाय ताकि अपोजिट डाइरेक्शननिफ्राय फैनाय मानसिफोरनो दिगदार जाया दा आं नोंसोरखौ एसे देखायनि एप्पल मैकबुक
Coke Mapadi. One second. So here it is. You can have a look at it. Mapadi. Muzang na ekdam. Boria. Which I have 13-inch MacBook Pro. So the Nwi vlog मैंने से cover. In case if you have liked the video, please give a thumbs up and subscribe to our channel for more such videos in future. Until the next one, take care. Bye bye. नहीं, असला. सासे YouTuber जाबे का सिंगर मो. Take care.